ठंडे जोंहा थांला मैं क्या करूं फिर जॉब छोड़ दूं बल्ला जागन नंगनी दालाई दोम दोम भनाई जंगल खालांग पेरे Borohon wanese, raisi zanese, hornese. Adai sonai, adai bangai. तेरे का बोला बोला बोले बोला बोला tapi mai dong bos tadi doang ar lampu nunggu doang mai gini gila Bola bola. ha Tahu sih. Bola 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 bola. Beri paming lele này Laks này cái mới làm gì Minum keterakai, minum keterakai. Nungkai makan minum sadeng. Nungkai. Hah? Angkat nung kredit sini bay nungkai. Kap nung kredit sini bay. Hela. Hela. Erimi batarदों sih. Nungkai ba. Zana Doniskaya खानाय खालायलायथारदों खिथुनखै नै लिसु फिथाइ जानो नागिरलायथारदों नालाय मोनजायनि रागाफ्रा रागा जोंलायलायथारदों दनिस्काया बोदो बिबैया खख्लिं गायगासिनो ओमफ्राय मेगनावनो बिरि जुजाबाय बिलो नोंनो होआखै नोंनो होआखै नावलाय नै नोंनो होआखै ना आदायखौ इसोर जा बिबैजों फैदों आरोना मैगं गायफैदों बारियाव खख्लिं नैबे गय बारियाव गय गायनायाव यु हानलालायथारदों जा ओमफ्राय कारपेट बलायलायनानै जिरायना दंफैयो आरो दुब्लियाव जा गरम लिसु फिथाइबो खानानै लाबाय बारिनिफ्राय नै दनिस्का जि मोनजायनि दाय लिसुखौ मोनहायनि नालाय इस मैथिं बिलाइ इस नांथारगौ आरो नोङो नांथारगौ इस मोना नोङा होनो दानो जानो हामा दे सानानो नै जोंना दनिस्काया रागा जोंदों दे इसोर आथिंजों जाथारबायहाय रागा जोंनानै नै बोले बान्दो दे बोले बा दे जाथारदो दे मामाया माम होआखैनो नोंना जाखायो दे इसोर
खि गानायखौ जायो इसर नै थारदों खि गानायखौ जायो जेखौनो जायो नोङो Kanuska bela ba dengan ini dia malah Supriya जों बाम जादों Supriya बामनो मोनबायनो मालाय गैला सुबुंमोना बामनो मोनला सिबिथायाबो बामनो मोनासै Supriya मोनलायबाय थांदो जोंहा थांला जि खोमसि जाबाय नै आयु खासिगोन बोरैबा खोमसि बेरायनोसै ना जोंहा आयु रायलायबावो आनैजों बाम जानो मोननायखाय मोजां मोनथारदों ना ए नंगौ नंमारगौ बानानै मैया गरजों फौराव दे मिनिबावदो दे Supriya आगैखौ थिखोलाय आगैखौ थिखोलाय बेराय मोनबा बिराद खुसि मोनहैयो Supriya गान होलायथारबाय बैयाव बिबाराव बिबार ने ओइ मबाइलखौसो नायनाया होथारदों ओइयो थां मामि थां बिबारा जि मोजां दं नै Supriya लाहाना बरिया खाने ini lagi mama kan आयु सिंसि बारियाव सोलायलांबाय फिसाजोखौसो खानाय लेरजों गेलेबावनो आब' Supriyaखौ आंलाय गारनानै थांखासिगोन लागावहाय लोगो उदुं गालगां आं रोङाबा बर' हौवानोसो रायजो जानोसो हरनोसै sonai खानाय बांनाय माला जागोन नोंनि दालाय बिनानाव हारसा हौवानो हराखै बर' हौवानो हराखै बिनानाव बर' हौवानोसो रायजो जानो मिनिगासिनो बैसागुसो जागासिनो नै जा बैसागु दे आगाव बै हमग्रायाव हरदोलाय हमग्राया दे दागाबसै आगै हारसा हौवानो हराखै बर' हौवानो हराखै बर' हौवानोसो रायजो जानोसो हरनोसै बिनानाव हरनोसै Supriya नोंङा इसिं खनानि दाउ मानसि बारि खनानि जुखामाखाय दागाबसै आगै बिनानाव खुलुमोनसै दे थादो आबौ मोजांसो मोनथारो bela jagan nengani dalai dum penajeng dan kalang pere jangan tulang koi samu gote kau nerana jangan leagai kebuang neng kau habalang korowau tupi negonau sadop gael goli salom pen gana di hau di kunjanau denang manla ala sisa pede lagau lazat akayau ya semua kan
Agak coba mana? Agak coba sekali bisa lah. Bala ala sida pijen. Lala này xuống đâu? Người sinh hạ. Kurban được. Má thằng cái phun bổ bên nữa. Đi cáiนั้นครูถึงแดง Yeah. ดีแต่ไม่วิ่งมันแดง Hai chính ada tahu gue dah kasih bau se. Mana sampai bisa tahu ah. Ni video ni. Yeah, biji nang bos mana ye, on tahu tahu ni. Gratis tambah sih. Ampai sah. Tuh ini dinca faza yuk kang naden kang kabar na. Dinca faza. Ampai yau mui tabaten yuk kang baik mui tabaten. Nih. Doniska, Doniska. Itu kau salah dong na. Hui. Oh, that's kali salah mau. Aku pun usikin na, ngopi bene, disuruh. Pamuk ni kan. Nih. Ish. Tuji thar. Tinang kirat ne. Mami kebuding. Rasakan dia. Nuan lai. Nengok. Apa ni? Nanggo. Nanggo nunggu. Nanggo. Meow. Mama. Apa bila? Ayo, kiki mas paisa. Ni semua dah. Huh?